हाय लोगोफोर खुलुमबाय गासैखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोन गासैखौबो फिन खेबसेबाव बरायबाय आङो दिनै संनो नागिरदों चिकेन खिचरि आसा खालामो नोंथांमोना नायलांगोन माने फार्स्ट टाइम संनानै जानो नागिरदों आरो माबायदि मोनजायो स' थौदो स्टार्ट खालामनोसै जों संनायखौ ना बारा गोबाव खालाम चिकेन लाबाय एसे मानो होनोब्ला चिकेन खिचरि संगोन नालाय संनानै जानाय नायनोसै दिनै ओमफ्राय बेफोर जाबाय गासै मस्ला मस्लि आरो ओमफ्राय पियाज हानानै लाखाबाय आङो ओमफ्राय फानलु गोथां थाइबा लाबाय सानैनिल' जखा नालाय ओमफ्राय नैबेयाव फानलु गोजा होबाय थाइथामसो फानलु गोरान ओमफ्राय सामब्राम गुफुर आरो हाइजें देनाय ओमफ्राय जिरा एसे देनाय नैबे तेजपात किसमिस एसे लाबाय ओमफ्राय नैबे गिदिर इलाइचि ओमफ्राय स्टार फ्लावर मसाला बियो ओमफ्राय बादाम लाबाय काजु बादाम एसे ओमफ्राय गोजा बादाम ओमफ्राय नैबे आं 2 घन्टासो सोमना दोनदोंमोन थिखोबाय थिखोनानै लाबाय आरो दालि ओमफ्राय माइरंखौ थौ संनोसै ओमफ्राय खिचरि जानोब्ला जोंना माने एकदम मेन घी आरो ना घी नांथारगौ घी नङाबा माने टेस्टआ फैया आरो ओमफ्राय चिली पाउडारबो दङ बेखौबो साराया दुंबाय जोंना दायो थाव होनोसै माने थावखौ खिचरि संबाथ' एसे नांखागौ नालाय दालिया माने बुरजा होनाय जायो नालाय दायो होनोसै रसुन आरो हाइजें आरो माबा बेदरा गथा जाया बिराद टाइट जाया आरो लुज जानायावनो माने खामो आरो सिथाबो माने हालदै होबा बेनिखायनो माने दाउ बेदरखौ फार्स्टआव हालदै होनानै एवा आरो उनावसो होयो हालदै सबनिबो संनाय माबाफोरा होनोसै दायो चिकेनखौ एसे माने आं आधा केजि लाबोदोंमोन नालाय बुरजाद्राय जागोन ओंखायनो फवासेनि जखौ होनोसै दा फवासेनि जखौखौ दाहाय जानो दोनसै आरो हरावबा थ' बेखौ जेब्लासिम माने बेदरा गोरा माने राखांनानै लद्रा जाया अब्लासिम एवनोसै जों माने पियाजा गोजा जाबाय आरामनो कालार जाबाय दायो हालदै मस्लाफोरखौ होनोसै आरो एवथिंनोसै आङो ओमफ्राय मैगंखौ होनोसै फानलु गोथांखौ आं दासो होनोसै मानो होनोब्ला दहायनो होनायबा माने एवफ्राम जानानै बोरैबा जाजोबोना ओंखायनो आं दासो होनोसै आरो जाथावथाव नुबायना दानि रायजोफोर दसे सम एवनानै लानोसै मानो होनोब्ला हालदै ओमफ्राय मस्लाया एसे हाबथोंसै बेदराव ओमफ्राय जोङो मैगंखौ होनोसै आरो दायो होनोसै जोगोनारजों आलु केमेरामेन गैया बिराद खस्थ' हमना होग्रा गैया बोराया दुगाथार मालाय हमना होलाया र' बेखौ होनोसै ओमफ्राय दसे एवथिंलायनोसै बेखौबो एवथिंनानै ओमफ्राय माबाखौ सेन्टआव होलायसै आरो दालिखौ ओमफ्राय माइरंखौ ना नोंथांमोना जाफेरदोंना जाफेरा खिथाहरदो रायजोफोर जोंबो माने दिनैसो ट्राइ खालामनो नागिरदों ओरैनो निरामिसखौलाय जाबाय थायो खिन्थु दिनै चिकेन आइडिया संना
संना जाबानो जायोना गोसोसो माने गोसोसो होननाय बाथ्रा दं मोनसे बेनो आरो जाबाय जोगोनारजों आलुजों फ्राय जाबाय दा टेस्टि मोनदोंना आंथ' दानो जानो लुगैबाय फ्राय जाबाय आलुजों जोगोनारजों मोजाङै फ्राय जाबाय दायो होनोसै जोङो बेखौ होफानोसै एसे किसमिसखौ होनोसै एसे ओमफ्राय बादामफोरखौबो होफानोसै बिनि उनाव माइरं होनोसै एवखानाय नालाय बादामजों माबाजों थावाव होफालायासै आरो एवफ्रामखानायमोन नालाय दायो होनोसै माइरं दालि Itu anak baru saya itu. Kelas tahu anak. Anak lagi ke mana? दसे एवनोसै खोबनोसै दसे खोबनानै दै होनोसै अराव संनाय बायदि जायाहाय गेसफोराव दै होनोसै दायो दै होनो जाबाय रुइखाजोबनाय गासिबो माइरंआबो रुइखानाय दालियाबो रुइखानाय धनिया कालार जादोंना मोजां कालार मानबाय थाथोंसै Guda-guda jangan dhapsa-dhapsi jangan sih na. लावदुम ब्रा जानोसै ना Dhapsa-dhapsi nggak? धप्सा-धप्सिबो जानोसै लावदुम ब्राबो जानोसै आरो समान थथोंसै ना दसे दोनथ'नोसै गोथाव नुबायना रायजोफोर रुइजोब्बाय जोंना गासिबो नै एसे नांबावगौ माइरङा एसे गथा खालामबावनोसै अभार माने गथाबाबो जानो मोजां मोना एसे माबा अभार गथाबो जानाङा अभार माबाबो जानाङा आरो Gigi menang मोदोमदों होनोबा मोनामदों Oh, gigi menang दसे दोनबावसै दसेनि उनाव जोंना जासिगोन मोनबाय जोंना वाव कालारा जा इन्टारेस्टिं जाबाय एकदम पुरा पारफेक्ट जाबाय एकदम बारा गथाबो जायासै दोलोबो जायासै बिराद पारफेक्ट जाबाय जानो माने Saya pasti mikirin besang pakai cara. एकदम बिराद गोथाव मोदोमखाबाय घिनि फ्लेभारा टेस्ट खालामनायसै जोङो माबायदि जादों ओमफ्राय नोंथांमोननो खिथानोसै दे टेस्ट खालाम बिराद माने कालारफुल नुथारदों माने एकदम पुरा सब माने मोजां जादों गाव संनायखाय तारिफा गाव मालाया तारिफ खालाम दा खालाम गाव गावनो तारिफ खालामनानै लानांगौ ना माबायदि जादों गोथाव Mota-moti. मा मथा-मथि एकदम फानलौ संख्रि ओमफ्राय माने एकदम घियाबो एकदम पारफेक्ट नांखादों बिराद स' नोंथांमोनाबो ट्राइ खालाम बादाम किसमिस होनायखौ गोथाव ना लाइ जागला बिराद टेस्टि मोनबाय आरो ना बकवास होननाया दहायना आंबो बिराद टेस्ट मोनबाय आंबो लानानै जाबाय खिन्थु लानायखौ देखायासै गोबाव जागोन ना भिडिअ अभार गोलाव जागोन
Kita ada nangun nung. Bas kana. फार्स्ट मोसनाव जालाय फार्स्ट मोसनाव जानो हायालै बेदर दं जिखुनु इदि खालामोना दां अरिजिनालावनो खालामोना अरिजिनालावनो खालामना देखायबाय आंना रायजोफोर एबार स्ल' मोसनाव जाबाय बिराद टेस्टि जाखामोन नोंथांमोनाबो संनानै जानांगौ दे ट्राइ खालामनांगौ माने सानफ्रामबोलाय बेसे ओंखाम ओंख्रि जाबाय थाङो एसे बेलेग बेलेगबो संनानै जानांगौ आं बिराद गोथाव मोनखायो ओरैनोबाबो खिस्रि जानो किसुमान जानो हायाना उदै गाज्रि जायो खिन्थु बिराद टेस्टि मोनो आंना जेबो जाया आरो सोलालायबाय सासेया गब्लंबायमोन आथुसिया खननै लाखाबाय Jangan nolai.